हेल' लोगोफोर बे समाव नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों मोनसे गोदान भिडिअ लाबोदों नोंथांमोननि सिगाङाव बे जाहैबाय स्पेसियेलि मेट्रिक केन्डिडेट बिथांमोननि सायाव बानायनाय जादों बेखौ दा देग्लाय 2024 मायथाइनि HSLC आनजाद जिहेतु मेट्रिक आनजाद बेनि दिनै दङमोन ससियेल साइन्स आयदा बे ससियेल साइन्स साबजेक्टनि जेसेबांनाखि 45 मार्क्सनि जिहेतु MCQ दङ बे MCQनि एन्सारफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों दा जायफोरा दहाय एग्जामाव होलांबाय नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लादो अब्ला नोंथाङा जेसेबां बबे अपसनखौ होनानै फैदोंमोन बेयाव 45आव नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनगोन बेखौ दिनैनो रिजाल्ट मोननो हानाय जागोन दानो अदेबानि बेखौ पार्सनेलि सार्च खालामनानै बा बिजाबाव नागिरनानैबो लानो हानाय जायोमोन जुदि नोंथांमोना सम मोनाखैबा नैबे भिडिअखौ नायबा दान्दिसेयावनो मिथिगोन बेनो हेल्पआ आरो नोंथांमोना स्टुडेन्ट नङाबा गुबुननो शेयार खालाम जाहाथे बैफोर गथ'फोरा बेखौ मिथिनो हानाय जायो आरो लं कुइसन एबा ब्रड बा डिसक्रिप्टिभ बे कुइसननि एन्सारफोरखौबो मोननो हानाय जागौमोन नाथाय बेयाव गोलावथार भिडिअ जागोन आरो MB बुरजा जागोनखाय नोंथांमोननो खालामनाय जायाखिसै मानोना गोलाव कुइसनफोरनि नट्सआ गासिबो टेक्सटुयेल कुइसन आरो गेजेरनिबाबो बिजाबावनो दंखाजोबो बेनिफ्राय MCQनि बेलायावसो जोङो थाब माखासेखौ मोनस'ना बेखायनो नोंथांमोना लाबोदों आरो सानैसोआ माने भिडिअनि गेजेरजों होजानो लुबैदों बेखायनो बानायनाय जादों दा गोबाव खालामजासे फैदो नायदिनि फार्स्टआव नुदोंमोन जोङो मा जे खौसे आं बर'खौ फरायदिनि बाव सोरबा इंराजि मिडियामनि दंबा बेबो बिदिखौनो नायना लानो हानाय जागोन एखेखा फार्स्टआव दं नोंथांमोना नाय खौसे बंग'आ मोनसे गेदेर गोहो खावनै खालामनानै गेदेर बंग' गोहोखौ बोफाय फोजोबस्रां बे बिबुंथिया सोरनिमोननो दा बेनि राइट एन्सारा बे फार्स्ट अपसनानो हार्बार्ट रिजलि बिथाङानो बुंदों मानो होनबा बिथाङा बै समाव बंग' बोखावनाय समाव भारतनि सेक्रेटारि जेनेरेलमोन दा नोंथांमोननो बेखौ स्क्रिनशट लाबोनो हानाय जादों चेप्टार 1आवनो दङ बे हिस्ट्रियाव नै भारतनि नेहाथारि हार्बार्ट रिजलिया कार्जननिसिम लिरहरनाय लाइजामाव बेरखांदोंमोन दि खौसे बंग'आ मोनसे गेदेर गोहो खावनै खालामग्रा गेदेर बंग'नि गोहोखौ बोफाय सिलिंखार खालामगोन नै बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि बे कुइसनाव होदोंमोन दा ओंखायनो नोंथांमोननो स्क्रिनशट बेखौ टेक्स्ट होनाय जादों दा बिट मोनबाय नोंथांमोना अब्ला बिनि राइट एन्सारा बेनोमोन अपसन ए मोन दङ सेकेन्डआव 1911 मायथाइनि 12 डिसेम्बर खालाराव दिल्ली जानाय राजा फज'नाय जथुम्मायाव गाहायाव होनाय बबे थिरांथाफोरखौ फोसावनाय जादोंमोन होनदों दा बेयाव मोनब्रै अपसन होदों बे मोनब्रै अपसनाबो बियो कारेक्ट अर्थात बेयाव गासै बासिनायनिया नैबे अपसन नाम्बार डिआमोन 1, 2, 3 आरो 4 बे मोनब्रैयाबो बेयो कारेक्ट मानो होनबा नोंथांमोना आं बाव स्क्रिनशट होदों चेप्टार 1नि एक्सारसाइजनि सिगाङाव मिथिनो गोनां एबा गुबै बाथ्रा मिथिनो नांगौ फरानि गुबै बाथ्रायाव लास्ट नाम्बार पइन्टआव नोंथांमोना नैबे आसि दिन्थिनायाव नुदोंमोन बे मोनब्रैबो पइन्टखौ जोंनो बेयो एग्जामाव दिनै होनाय जादों आरो बे एग्जामाव जिहेतु होदों ओंखायनो बे मोनब्रैबो अपसनानो गेजेरनिफ्राय बा टेक्सटुयेल कुइसन नङैखौ जायफ्रा फराया बिथांमोनहा हानाय नङामोन बे एन्सारा अपसन डिआनो दा नैबे आं जाय स्टुडेन्ट लादों बिथाङाबो एखौसो होदोंमोन नाथाय बे गोरोन्थि मोनब्रैबो अपसना बावनो हरनाय नेक्स्ट रिटर्नाव नायदो कुइसना सत्याग्रहनि सोलोंखौ गान्धीया बबे हादराव गिबि बाहायजेनदोंमोन फार्स्ट बबे कान्ट्रियाव सत्याग्रह बाहाया बेथ' साउथ आफ्रिका खोला आफ्रिका नोंथांमोना मिथिगौ बेखौ डाइरेक्ट सोंनाय हाखायो बेनिफ्राय दङ नायदो नेक्स्टआव आंनो थै हो आं नोंसोरनो उदांस्रि होगोन बे बाथ्राखौ दङ नेताजि सुभाष चन्द्र बसआ बेखौबो नोंथांमोना मिथिगोन चेप्टार 2आव दंमोन बियो बेनिफ्राय डु अर डाइ बेखौ सोर बुङा होमबा महात्मा गान्धी बेफोर खोथाफोरा दंखायो रग' कुइसन टेक्सटुयेल ओंखायनो होनाय जायाखिसै बेनिफ्राय दङ डाइरेक्ट एक्सन डे एबा थोंजों दाबि सान डाइरेक्ट एक्सन डे नोंथांमोना चेप्टार 2आव दङ बियो जारिमिनाव नोंथांमोना नुगोन बेयाव 16 आगस्ट 1946आव बेखौ होनाय जादों राइट एन्सारा अपसन ए होमबा अपसन ए बेनिया बेनिफ्राय दङ नेक्स्ट कुइसन 6आव बान्दा खान्थिखौ आसामाव माब्ला बोखांनाय जादोंमोन बेथ' माने एभ्रि इयार माने फैफ्रामो आरो एभ्रि हाफ इयारलियानो होन बा प्रिटेस्टआनो होन फैबाय थाखायो 1843 बे नेक्स्ट होमबा बेनि अपसना बिमोन दाना नेक्स्टआव दङ 7 नाम्बाराव 1861 मायथाइयाव जानाय आबादारि बिग्रायनाया मामोन फार्स्ट आबादारि बिग्रायनायानो 1861 आरो बेनो मा फुलगुरिनि बिग्रायनाय फुलगुरि दावा दा बे अपसन डि होमबा नेक्स्टआव 8 नाम्बाराव मा होनदों 1881 मायथाइयाव सा काछारनि जगन्नाथ जाति बिग्रायनायखौ सोर दैदेनदोंमोन होनदों होमबा सम्बोधन कछारि बिजाबाव दङमोन नोंथांमोना नाथाय नैबे बिजाबाव दा माबा कुइसनाव होनायाव जों नुनो मोननाय जादों सम्बोधन फंसला लिरदों आरोखि सम्बोधन फंसला दा होमबा बेनो मानो होनबा बाखि गुबुनफ्रा जाखायाखै नै बिर टिकेन्द्रजित बेथ' नंखाया उकिया नंबाबो जाया राजा कुल चन्द्र बिथाङाबो जायासै बिजाबाव दंखायोमोन बेयोबो होमबा अपसन बिआनो बेबो
दा दङ आसाम सात्र सन्मिलननि गायसननाय जादोंमोन 1916 बेथ' अपसन दंखाथारो ए अपसन ए सा सानजा भारतनि गिबि सावस्रि फाहामग्रा कलेजखौ माने मेडिकेल कलेज फार्स्ट माला गायसननाय जादों होनदों नैबे गोरोन्थि एयाव होफ्रांदों बियो लिरगिरि नैबे भिडिअनि मा होनो कुइसन पेपार लानाय गथ'आ नाथाय अपसन डि डिब्रुगड़आवसो फार्स्ट गायसनजेनदोंमोन बेखौ बे कुइसनाथ' जोबोद इम्परटेन्ट गोबां इन्टारभिउफ्राव फैयो जनकि मुगानि साथाम दैदेनगिरि बुङोब्ला सोरखौ मिथियो होनदों नोंथांमोननो बाहाय दङ नैबे अपसन बबेया सोर नङा सोर होननानै बुंदों नालाय दा अब्ला 2, 3 आरो 4आ जायो होमबा अपसन बिआ 2, 3 आरो 4 अपसन बिआ बेनि एन्सारा मानो होनबा नोंथांमोना साइडआव होखादों नै बिजाबाव दंखायोमोन बे जारिमिनाव चेप्टार 4आव हेमचन्द्र गस्वामी लक्ष्मीनाथ बेसबरुवा चन्द्र कुमार आगरवाला जनकि मुगानि साथाम दैदेनगिरि लिरगिरि होननानै दङ होमबा नैबे नङा गुणाभिराम बरुवाया बिथाङा नङा आरो होमबा जोंनो राइट एन्सारा अपसन बि नेक्स्टआव दङ राजतरंगिनी बिजाबनि लिरगिरिया सोर होनदों बेयावबो मा होनो अपसन सिआसो राइट एन्सार खलहाना बिथाङा चेप्टारा लास्टनि बियो बेनिफ्राय दङ 13आव दङ नोंथांमोना नुदों मेघालयनि खासिया थागिबिया अस्ट्रिक हारिनि बेयो मा होनो जिअ'ग्राफियावबो दङ हिस्ट्रियावबो दङ अपसन बि बेनिफ्राय दङ 14 नम्बराव दङ सबसरकुदा बबे रायजोनि दोरोङारि फोरबो बिजाबाव दंमोन बबे हारिनि होननानै मिज' हारिनि मिज' हारिया बबेयाव थागोन होनबा मिज'रामाव थायो बेखायनो बे अपसन सिया जाबाय बेबो जारिमिन लास्ट चेप्टार असमिया रायथाइ थुनलाइनि जागायजेनगिरिया सोरमोन होनदों बेबो भट्टदेव बेबो जारिमिन लास्ट चेप्टारनिफ्राय दङ नोंथांमोना नुदों अपसन अपसन ए गाहायनि बबे गोदान खालामफिनजायै सम्पद होनदों माने मा रिनिउएबल नन रिनिउएबल बे मोनसे जाहैबाय जोंना मिनारेल अइल बा अइल जायखिजाया अइलानो जोंना सोदांफिनजाया बा फोदानफिनजाया अपसन बि ओमफ्राय नों गाहायनि बबे थामथियारि जिउ राहानि सिङाव गोलैयो थामथियारि जिउ राहा गुदि जिउ राहाया सम्पद बुथुमनाय आरो आबाद मावनाय बेफोर दंमोन थिग बेबायदिनो थामथियारि जिउ राहाया जादोंमोन ट्रान्सपर्ट एबा हान्था मेलाया अपसन एआ बेमोन दा नोंथांमोना माया होआमोन गावबागाव नायदो बेनिफ्राय दङ नेक्स्टआव 18 नम्बराव दङ गाहायनि बबे गोमालांनो हमनाय जिबि होनदों गोमालांनो हमनाय जिबिया जोंनो गोबां दङ बिजाबाव एक्सारसाइसआव दङमोन माने अमा थावख्रि होफानानै दंमोन दा जोंनियाव बाहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय हादिदग्ला मानो होनबा बे हादिदग्लाखौ जोङो बिजाबाव होखादों बेखौ नोंथांमोना बाहायनाय हादिदग्लानि अनगायैबो जोंनो गोमालांनो हमनाय जुनारा मा होदों सनाथि मोख्रा हलौ मोख्रा हाग्रानि मैसो अमा थावख्रि मथाम हांसो दाउजें हादिदग्ला बायदिफोरा गोमालांनो हमनाय जुनारनो होमबा जोंनाव हादिदग्ला अपसन दंफायोना हादिदग्ला ओंखायनो नैबे लास्ट अपसन सिआ राइट एन्सार जाबाय गोबाङानो मिथुन माबा माबि बेखौसो साननानै दङमोन नाथाय बे मोनसे नङा गाहायनि बबे गोथां न' गेसनि बिदिन्थि नङा होनदों ग्रिन हाउस इफेक्टनि ग्रिन हाउस गेसनि अपसन बा गेस नङा होननासो सोंदों नङैखौसो सोंदों होमबा जोंना अपसनाव नायबा नुबाय कार्बन डाइ अक्साइडआ नंगौ मिथेन नाइट्रास अक्साइड नंगौ होमबा अक्सिजेनासो नङा ओंखायनो अपसन डिआ राइट एन्सार जाबाय बेनिफ्राय जोङो नायसै ओरैजाय 20 नाम्बाराव दङ आबहावानि जायगायारि जेंनानि मोनसे बिदिन्थि जायगा माने रिजनेल मा होनो बबेबा मोनसे दाबसे जायगा बबेबा दाबसे जायगायाव जाथारनाय लकेलाव होमबा लकेलाव बानायदो जोंना लैथो बिखुङाथ' अल वार्ल्ड जायो बेनिफ्राय फ्लाड ब्रह्मपुत्र भेलियाव दैबाना जानायथ' ओनसोल नाङैनो आसाम नाङैनो जायो ओंखायनो अपसन सिआसो राइट एन्सार मानोना बाव होनदों मोनसे फिसा दारिमिननि खालामनाय जायगानि हा गुबुंले जानाय होनदों बबेबा मोनसे कम्पानिनि सिङाव इन्डास्ट्रिनि सोरगिदिं जानाय हानि जेंना बेथ' जायगायावल' जानाय ओंखायनो बेनो अपसन सिमोन बेनिफ्राय दङ 21आव हानि अरथाइ बायदि बुहुमनि देरसिन हादरा बबेनो रासिया मिथिगौ बयबो अपसन सि बेनिफ्राय दङ एसिया आरो आफ्रिका हादरमाखौ बबे लैथोआ बोखावदों बे रेड सि इंराजियाव जायखौ लहित होनना बुंदों बर'आवबो नङाबा गोजा लैथो बे लाल सागोर बे अपसन बि बेनिफ्राय दङ कायर'आ बबेनि केपिटेल होनदों इजिप्ट बियो अपसन बि बेनिफ्राय दङ नेक्स्ट 24आव 2011 मायथाइनि सुबुं साननाय बायदि आसामनि सोलोंथाइ मोननायनि हारा 72.19% बे अपसन बि बाहाय नोंथांमोना बिजाबावनो चार्ट मोनखागोनमोन बेयाव जिअ'ग्राफि चेप्टार 5निफ्राय होनाय जादों बेनिफ्राय नायदो नोंथांमोना बेयाव चेप्टार 4 जिअ'ग्राफि चेप्टार 4नि बिदिनो नायदो नोंथांमोना 25आव 2011 मायथाइनि सुबुं साननाय बायदि बांसिननिफ्राय खमसिन सुबुं अनजिमा थानाय नोगोरफोरनिया बेयो अपसन एआनो गुवाहाटीयाव हायेस्ट सिलचराव डिब्रुगड़आव आरो जरहाटआव बेनि नोंथांमोननो चार्टखौनो होनाय जादों नैबेहाय नोंथांमोना चार्टआव नाय फारि फारियै बेयाव दङ
गुवाहाटी सिलचर डिब्रुगड़ जरहाट 4 5आव दङ नगाव 6आव तिनसुकिया बेबायदि होमबा बेनो अपसना फार्स्टनियानो अपसन एआनो राइट एन्सारमोन। नेक्स्टआव दङ ओरैजाय 26आव सुबुं अनजिमानि बिथिंनिफ्राय आसामनि गिबि आरो नैथि थामथि जनजाति बेबो जोंना जिअ'ग्राफियाव दंमोन बेबो चेप्टार लास्टआव नुदों बाहाय बर'आ हाइएस्ट मिसिंआ सेकेन्ड लार्जेस्ट आरो थार्ड लार्जेस्ट एबा बांसिन थानाया कार्बि मा अपसन बिआसो राइट एन्सारमोन। बेयाव नैबे गथ'आ डिखौसो होना फैदों जायासै बे। बेनिफ्राय दङ द लंगेस्ट नेशनेल हाइवेआ जाहैबाय बेयो 37 बेथ' सार्ट दंखायो लास्ट चेप्टाराव जिअ'ग्राफियाव फुरा बेयो 37आनो होमबा अपसन बि। ओमफ्राय 28आव दङ नोंथांमोना नुदों आसामनि बयनिख्रुइबो देरसिन आबादथिलि बिथायारि दारिमिन बे जाहैबाय टि इन्डास्ट्रि आसामाव साहा दारिमिन ओमफ्राय अपसन डि। बेनिफ्राय दङ गाहायाव मख'नाय सोर सासे सुबुङा भारतनि संबिजिरनि रेबजेन आफादनि सोद्रोमा नङा होना होदों। दा रेबजेन आफादनि सोद्रोमाफोरा सोर सोरमोन नोंथांमोननो बाहाय अपसनाव होदों नै आङो माने पिक्सार होफाना होदों बेयो जोंना राजखान्थिनि चेप्टार 1आव दङ। डक्टर बि आर आम्बेडकारा आफादगिरिसो जादों होनबाथ' आम्बेडकारथ' नङा। एन गाफाल आसामि हायंगार दङ बावबो गैया नाथाय नै जोंना सैयद महम्मद सादुल्ला बिथाङा दङ ओंखायनो बेनो अपसन सिआनो राइट एन्सार। गपिनाथ बरद'लैयाथ' नंखाया होमबा बेमोन अपसन सिआमोन। बेनिफ्राय दङ गाहायाव होनायफोरनि भारतनि जुथाइ हादरनि राहानि आखुथायफोरखौ सायख' होनना बुंदों। गाहायाव मोननैल' अपसन आखुथाय होखादों बाहागो रानजायै हादरनि थाखाय आलादा संबिजिर गुबुन गुबुन रायजोनि थाखाय जोंनावथ' मोनफ्रोमबो भारताव स्टेटफोरनि थाखाय आलादा आलादा कनस्टिटिउसन गैया संबिजिर गैया भारताव मोनसेल' संबिजिर बेथ' नंथारा। डुवेल सिटिजेनशिप मोननै नोगोरारि जोंनाव भारताव गैया मोनसेल' नोगोरारि मोनो जोङो। दा होमबा नायदो मोननैबो नङा होमबा अपसना बबे जाखो लास्टनि अपसन डि एन्सार नाय बोथ 1 and 2 आर इनकारेक्ट अपसन डि सोमोन बेनि एन्सारा। नायदो हायुं आफाद सान माब्ला फालिनाय जायो 24 अक्ट'बर 24 अक्ट'बराव बेखौ दानाय सान नालाय बेनो अपसन बि। बेनिफ्राय दं आथिखालाव हायुं आफादनि सोद्रोमा हादरनि अनजिमाया बेसेबां 193 अपसन बि बेबो दंखायो रग' रग'। आथिखालनि हायुं आफादनि गाहाय नेहाथारि सोर एन्टनिय' गुटारेस बिथाङानो दङ दाबो अपसन बि। 34आव दङ हायुं गेजेरारि फसंथान आरो बेफोरनि गाहाय मावखुलिनि बिथिङाव गोरोबलायैखौ सायख'नो गोरोबलायैखौसो सायख'नांगौ होमबा जोंना मा जाबाय नेथानिया ब्रासेल्सआनोखा। बेनिफ्राय नोंथांमोना नुदों इन्टारनेसनेल क्रिकेट काउन्सिलआ निउ दिल्ली बेथ' नङा मालाबा नङा दुबाइसोमोन बेयो नाय नोंथांमोना दा नुगोन। ओमफ्राय होमबा अपसन बिआनो कारेक्ट एन्सार मोनखाबाय नङैया सार्कनाथ' काठमान्डुआनोखा बेखायनो नोंथांमोननो बेखौबो होदों नै आङो रांखान्थि बा राजखान्थि बे बिजाबनि सायाव फैदोंमोन नोंथांमोना बाहायनाय इन्टारनेसनेल क्रिकेट काउन्सिल हायुं गेजेरारि दुबाइसो नै होमबा नंखाद्रा जोंनो मा होदोंमोन अपसनाव कुइसनाव निउ दिल्ली होना होदों बा बिआनो अपसन बे नङा। माबायदि कुइसन दानदों नाय मोखासथ' लाजोबनांगौ जानानै फैदों बेफोरखौ। नेक्स्ट 35आव दङ हायुं आफादनि साधारन जथुम्मा गाहायनि बबे मोनसे बाहागोनि गनायथि बायदियै नेहाथारि गाहायखौ सायख'यो बेयाव नोंथांमोना नेहाथारि ख' होननायाव नोंथांमोनहा फरायबा नुगौमोन बाहाय दङ सिकिउरिटि काउन्सिलनि गनायथि मोननानैसो अपसन डिआ होमबा सिकिउरिटि काउन्सिल एबा रैखाथि गौथुमनि गनायथि मोननानैसो हायुं आफादनि गाहाय नेहाथारिखौ साधारन गौथुमा सायख'नो हायो होनो। गाहायनि बबेया खावरिनि आखुथाय होनदों बबेया खावरिनि आखुथाय होनदों खावरिनि आखुथायाथ' गासिबो सरासनस्रा गनायजाथाव आवलिग्रा गुन आबुं गोरोबलायनाय बेसेनाथि थानांगोन अपसन डि मोनब्रैबो अपसना खावरिनि आखुथायजोब होमबा अपसन डि गथ'आ नैबे सिखौसो होना फैदों मोनब्रैबोमोन। गाहायाव होनायफोरनि खावरिनि मोननै गाहाय हाबाखौ मख'ना होदों मोननै गाहाय हाबाया नैबे मोननैयानो फार्स्टआनो मानि इज ए मिडियाम अफ एक्सचेन्ज मानि एक्ट एज आ स्टेन्डार्ड अफ मेजारमेन्ट अफ भेलुज अफ गुड्स एन्ड सार्भिसेस बेनि अर्थात जोंनाव अपसन होनाया मा जाहैगोन नैबे मोननैया नङा नैबे ए नाम्बारा एआ 1 and 2 होदोंना से आरो नैया होनना बुंदों होमबा अपसन एआनो बेनो राइट एन्सार बेयाव डिखौ सोदों नैबे गथ'आ बेनो जायाखिसै। नोंथांमोना बिजाबाव नाय रांखान्थिनो होमबा मोनगोन बे खावरिनि हाबाखौ मोनब्रैखौ बेखेवनायनि गाहायाव नाय गोजौआव मख'बोनाय मोननै हाबाफोरा गाहाय एबा प्राइमारि आरो उननि मोननैया लेङाइ हाबा एबा सेकेन्डारि होनाय दंखायो होमबा फार्स्ट मोननैयानो होमबा अपसन ए। नेक्स्टआव दं भारतनि मिरुआरि बेंकनि मुङा जाबाय शिकाग' रिजार्भ बेंक अफ इन्डिया अपसन सि। गाहायनि बबे मोनसेया फालांगियारि बेंकनि खामानि नङा होनदों बे जाहैबाय अपसन डि मानोना बेयाव होनदों कमार्शियेल बेंकआ एबा फालांगियारि बेंकआ लेखा बिलाइनि खावरि सेबखाङो होनदों जोंनि फैसाखौथ' सोर सेबखाङो आरबिआइआसो सेबखाङो मिरुआरि बेंकआसो ओंखायनो बे नङा। नाबार्डनि गाहाय गलाया मुम्बाइ बेखौथ' मिथिखाबाय पिक्सारजों लोगोसे दङमोन नाबार्डनिया मुम्बाइ बि अपसन। 41आव दङ
5 years प्लेननि फार्स्ट जाजेननाया जाहैबाय जोंना बे फार्स्ट अप्सनानोखा 1951 से एप्रिलनिफ्राय 1956 30 मार्च अप्सन एआनो बेखौ मोनसिगोन ना बयबो सार्टआव दंखायो एबा हाखागोन नीति आयगनि आफादगिरियाथ' बे गाहाय मन्थ्रि प्राइम मिनिस्टार बे अप्सन बि आरो बेनिफ्राय दङ हादरनि रांखान्थिनि राहानि सायाव हादरनि सामलायनायखौ गोरलै खालामना होनाया जाहैबाय लिबारेलाइजेसन एबा उदां खालामनाय खान्थि अप्सन सि आरो नैबे अप्सन गावारि खालामनाया जाहैबाय अप्सन इआनो बेवहाय डेफिनेसनखौनो होथारदों बिबुंथिखौनो सरकारि खोन्दोनि सिङाव थानाय फसंथानफोरखौ सरकारि नङै खोन्दोसिम उदां खालामनानै होनाय खान्थियानो सरकारि गावारि खालामनाय अप्सन एआनो राइट एन्सार बेनिफ्राय दङ जोंहा 45 लास्ट कुइसन हादरनि गासै हारिमायारि आयखौ हादरनि गासै नेशनेल इनकामखौ सुबुं अनजिमाजों टटेल पपुलेसन सुबुं अनजिमाजों रानोब्ला जा मोनो बेखौ सुबुं सासेयारि आय एबा जायो होनदों दा अब्ला नुनो मोनबाय बे अप्सन एआ राइट एन्सारमोन दा अब्ला लोगोफोर बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय गासैखौबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों 45खौ कारेक्ट खालामना होबाय लोगोफोरजों शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ बयबो मिथिनो हानाय जायो आरो डेसक्रिप्टिभ कुइसनफोरनि एन्सारफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन गावबा गाव नट्सफोराव चेक खालामबानो एसेनोसै गोजोन्थों